फुरिया हिनजाव माखासेफोरखौ मालाबा लाइन दोनना सिलाय दाबाजों गावथारगोन आं सौदो बिदिबा सलो लेट्स गो हाय गाइस खुलुमबाय आंनि बे मदार्न ब्लग्सआव बयखौबो फिन खेबसे खुलुमहरबाय आं नैबे लेखाजोंनो खुलुमहरबाय नोंथांमोनखौ बेलासिनि गोजोन हामलायनाय आं जेबो देलायाखैबो नै जानला मोनलासो दे भिडिअआ ओमफ्राय मानि सायाव भिडिअ होनबा जोंहा दिनै ग्रुपनि सेल्फ हेल्प ग्रुपनि मिटिं दंना दिनै 11 थारिख जालायबायना ओमफ्राय फैसा कालेक्सन खालामनांगौ ना लन लानोबो दङ बेखौनो आं दा एसे फैथ'वाखै मानसिफोरा 4:30 टाइमावसो ओमफ्राय दा बेखौनो ट्राइ भिडिअ बानायग्रोदों सोर फैया 10 जनबोथ' फैखानांखागोन ना फैया जिखुनु जा बेखौनो दा ट्राइ बानायगारबाय आङो लोगोफोर भिडिअखौ जागायनाय सिगां नोंथांमोनखौ मोनसे रिक्वेस्ट आरो मोनसे खावलायनाय जाय आंनि बे मदार्न ब्लग्सखौ साबस्क्राइब खालायाखै अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना होदो ना लोगोफोर गासिबो लाइक एन्ड शेयार कमेन्ट खालामदो गावसिलाजोबना होदो ना लोगोफोर जाबाबो जायाबाबो आं जेने थेने भिडिअखौ बानायबाय दे लोगोफोर ओमफ्राय आङो माबा दा एसे मानसिफोर फैनि सिगां आं दा एसे ट्राइ ओरै लेरला लिरलिलि जानला मोनला अ आ इ आ गेदा गिदि सिजालानजे बायदि लेरला लांसैलाय ना लोगोफोर गाज्रि मोननो नाङा दे लोगोफोर जानला मोनला बानायसाबलाबायलायबाय जाबा दा जा ओमफ्राय अखाबो हादोंना नै बिफां सिङावसो दं अबस्थाया गाज्रिथार खाराबथार आङो दा भिडिअखौ जागायलांसै लोगोसे नोंसोरबो थौफाबाय थादो लोगोफोर सनाफोर सौदो बिदिबा सलो लेट्स गो आरो बेटा काफे बोले दिसि मुश्किल है फुलगो बिया उठून ऐसे बिया का बात नहीं ऐसे वो दीवाना ना गासिबो मोननै माबा होनो बे सरसर जायो नामा फुलमथि गलासो बियो बैसो सासेयासो सासेनो होदो मोनालायथारबाय खोब सोब्ला जाजोब्बाय दोनदोबावनो सोर मादिनि बिथानि बियो मिथिं जाग्राफ्रानो मोनालायनो फैयो नालाय जि दं दां मिथिं जाग्राफ्रा मोनालायथारबाय जावज्राव आयौ लाना खारसै नामा वाइआव लाना खारनाय बायदि खारसै नामा फैसाया नै दासो जोब्बाय मिथिं खारखुमा लांजोब्बाय मिथिं जाग्राफ्राबो आयु माबायदि मानसि बिसोरो दा सोरबा फैबावा मिथिङावनो खोथाखौ बे नोंनि दुर्बल फैसा बिसाखौ लाखिगोन नामा आङो जिनानै सोलायखानानै खरला फथाबनो आं लाखिया आंहा दिगदार जायो आंहासो बेटार रिक्सा मानसिफ्रानो बाजारि बायदिसो नै आं मिथिला जुमाय संनाय खोथा गैया नै बेखाय खारसै मानसिफ्राबा वाइआवनो हिनजावफ्रानो लाना खारदोंबा दा जोबजोब्बाय मानसिफ्राबो मा खालायगोन मा मागोन दे खारलांजोब्बाय आंहा हारसिं लरग' जाबाय नै फैसाया फाग्लि गोजासो बोरैबा साइसनि मानसिफ्रानो लेखा लिरनोबो फैया मालाय लिरबा साइन होना खालामजोबो मालाबा दोखो बुग्लिजोबसिगोन आं बिसोरखौ फांसे बिफां खानानै लाइन गंसे सिलाय दाबालायना गावथारनांगौ सालिफोरखौ नुवाखै सालिफ्रा मिथिङावनो मोनाबा फैसै साइनल' होना खालाङो सिलाय दाबा आरो लोगोसे नै माखासे आथालसे हिनजावफोरनि भिडिअ नुथाय बिसोरो देखायजानो लाजिगोन स्रुद खिखावनि थांसै आं माबानि आथालसे हिनजावफोर दंबावोलाय फैसा थाखानि लेनदेन बेखौ आं देखायहैनि दे नोंथांमोनहा स्रोरैनो नायलांदो आंबो सिरि थांसै आरो लोगोफोर जोबजासे नाय भिडिअखौ होमब्लासो बुजिगोन होमबासो मिथिगोन दे लोगोफोर जोबजासे नायाबा बोरै बुजिलायखो भिडिअखौ मानि थाखाय बानायदों मा भिडिअ जालाबायखो लिलि लाला नांला बंसा मा ओरैबो गद गैया खिस्लां गैया दासान दे लोगोफोर आङो थांगासिनो दङ माखासे आथालसे हिनजावफोरखौ देखायहैनि बेबो फैसानिनो लेनदेन बिदि जादों लोगोफोरा
अबस्थायानो गैयाबावोमोन आंनि खामानिखौनो आं बावनानै दं माबायदि मुराव दङ नै गस्ला आखाइ हाब गानलायबावलासो जानला मोनला आं खामानिसो मावगासिनो खामोन ना ओमफ्राय मारै जाखो सानलायबावदों आं लोगोफोर फैयोबा ओमफ्राय हाखु दाखु मानसिनोसो ओंखाम होगासिनो आं गथ'नो फुथुनानै थांबाय आङो भिडिअखौ नै बेलायनाय नोंथांमोना साननो हागौ मोननैजों मोनथामजों लगायनाय नंगौना नङा मा खामानि बेलाय दुप्लिकेट खामानि सानगोन ना नोंथांमोन नोंगौ बे खामानिया बे जोंनिया आंना खामानिया सब समाय थाखायो एखमबा सेल्फ हेल्प ग्रुपनि मानि बिदिनो बिजौ मिथिङाव हारसिङै थांलाबायनाय मानाय बेबायदि थायो आं भिडिअखौसो बानायनो सम मोना लोगोफोर ओरै मानसि बेमार लानानैबाबो फुथुनानैबाबो थाङो आं खामानिखौ मावनांगौखौ मावखायो आङो ओमफ्राय नोंथांमोनहा गाज्रि नोजोरै गाज्रि एंगोलै नायनो नाङा दे मा खायसे खायसे देखायबाय थायो गावनावल' दं नामा गावल' रोंगौ नामा बेबायदि साननो नाङा लोगोफोर बेबायदि साननो नाङा आङो भिडिअखौबो बारा गोलाव खालामनो साना हनै लोगोफ्रा थांबावाखै आं फैग्रोबावबायसो खामानि दंना आंहा आङो बारा गोलाव खालामलायला बुंलायलायला ओमफ्राय आङो भिडिअखौ बेखिनियाव दोनसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय